आथिखालाव बर'फ्राबो आबाद मावनायाव उन जानानै थायाखै। बेबादिनो आबाद मावनानै जाफुंसारनो हादों खायजामाथिनि थेंगोना बाग्लारिया। आबाद मावनानैबोदि न'खरखौ मोजाङै दैदेनलांनो हायो, बेनि फोरमाना जाबाय थेंगोना बाग्लारि। गोसो होथाबनानै आबाद मावोब्ला थेंगोना बायदि गुबुनाबो जाफुंसारनो हायैनि बाथ्रा गैया। गावनि खाफालनि गोलोमदैखौ हायाव खोख्लैनानै थेंगोना बाग्लारिया जाफुंसारनो हानाया जोबोद थुलुंगाखांनायनि बाथ्रा। थेंगोना बाग्लारिया माइ, बैग्रि, ड्रागन, जुखाम, गय बायदि गोबां आबादखौ मावनानै मुलाम्फा खालामनो हादों। मख'जाथाव बाथ्राया जाबाय उदालगुरि जिल्लानि खायजामाथि दुलारि गामिनि आबादारि थेंगोना बाग्लारिया एसेल' हा थामहिनबा 4 बिगा हायाव बैग्रि, 1 बिगा हायाव ड्रागन, 15 बिगा हायाव जुखाम, गय, नारें खमला बायदि आबाद मावनानै गावनि न'खरखौ मोजाङै सामलायलांनो हादों। आबाद मावनानैनो गावनि गथ'फोरनि फरायनाय, न'खरनि गोनां जानाय राहाखौ खालामनानै लानो हादों थेंगोनाया। इयुनावबो थेंगोना बाग्लारिया बेबायदि मोजाङै आबाद मावलांनो हाथों, बेखौनो जोंनि फारसेनिफ्राय हास्थायबाय। नंगौ, जोंनि बर' फिसाफ्रा दा खोब आबादखौ मावनो रोंबाय। खोब नैबे 5 बोसोरसोनिफ्राय गोबां आवगायबाय। गुबुन ओनसोलथिं आं बारा गिदिंना नायाखै, जोंनि खायजामाथि ओनसोलावथ' गोबां खेथि मावग्रा जाबाय। दाथ' जोंनाव दुब्लि होननाय खालि नुवा आरो बारि बागान खालि नुवा। गोदोनि दिनाव जोंनाव थुरि बागान, औवा बागान, हाग्रा बारि थायोमोन। दा जोंनि खायजामाथि ओनसोलाव बेबायदि गैला। जोंनि खायजामाथि ओनसोलाव खेथियाव बुहुद डेभेलप जाबाय। आं बेखिनि बुंनो थाङो। नोंथांनि आंनि मुङा थेंगोना बाग्लारि। आं खायजामाथि पस्ट अफिस खायजामाथि, जिल्ला उदालगुरि। बेखिनि गामि दुलारि ना? मा समनिफ्राय नोंथाङा बैग्रि, ड्रागन आरो जुखामखौ मावदोंमोन? जुखाम आजि आं 5 बोसोरसो जाबाय। खोब बारबावबायसोन्दां। आं 5 बोसोर फार्स्ट खेथि मावजेननाय समाव मारा होग्रा मेचिन गैयामोन आरो मुलिनि बेब'हार गैयामोन। खोब एम्फौ मुलि होयो, हाग्रा बुथारनाय मुलि गैयामोन। बै समावनो आङो जुखामखौ खेथि मावबोनाय। खोब बर' हिनजावफोरखौ जोङो हाजिरा लानानै गुदि गुदियाव हाग्राखौ खदालजों जावगारनाङोमोन। खिन्थु नैबे दा जोङो 4 बोसोरसोनिफ्राय मोनबाय। जुखामनि आबादावहाय माबायदि खरसा जायो आरो माबायदि मुलाम्फा मोनो? खोब आङो थुलमुल होगोन हिसाबखौ। जोङो दा आंनि मावना मोननायाव आङो हालौनाय हासार थासार जोङो 8,000सो खरसा जायो बिगायाव। औ। आरो जोङो बिनि गेजेराव मोनो 12, 15, 13 कुइन्टेल मोनो। आरो खोब जोङो गाहायावनो 1800 फानो, गोजौसिम 2000नि गोजौआवबो थाङो। बिगा बेसे जुखामा? दा आङो बे बोसोराव 15 बिगा गायदों। ओमफ्राय बैग्रि आबादबो नुदों। बैग्रि आबादा बिगा बेसे गायदों आरो माबायदि बेनि? बैग्रि 4 बिगा गायदों। 4 बिगा बैग्रि आङो 1 बोसोरावनो गायनाय। दा आङो एबारजों बोसोरथाम रानिं सोलिगासिनो दङ। आं दा खोब बैग्रिजोंनो न'खर सोलिदों आरो आङो दा बैग्रिनि फैसाखौनो नै दा जुखाम खेथियाव एसे बाहायगासिनो दं आरो आं बेजोंनो गथ' 3 फोरोंगासिनो दं आरो आङो ड्रागन बिगासे गायबाय। बेनि हाथाइखौ माबायदि मोननो हादों? मार्केटआ खोब, आं बैग्रि गायजेननाय समाव मोजांमोन। बै समाव जोङो 70 थाखा 80 थाखा केजि फानदोंमोन। दाथ' एबारनि मार्केटआ बिराद गाज्रि। एबारनि दामजोंबा मिलायहैनो नागिरा। एबार आङो दाख्लि नैबे दासिमाव आङो 35 थाखा केजियावसो फानबाय थादों। ओमफ्राय जिहेतु ड्रागनबो गायदों नोंथाङा, ड्रागननि प्रडाक्सना माबायदि? ड्रागन दा बिगासे दङ। खोब आं बे सोलोंनाय होनजायो आरो आं उनाव बारायबाय थागोन। आङो बैग्रिखौ माखासे फोजोबनानै आङो ड्रागन गायगोन आरो बैग्रि सिङावनो माखासे गय गायखाबाय, बे गया थासिगोन। खोब ड्रागनाव खरसा दं गायजेननाय समाव। पस्ट खुन्थानिफ्राय जोलै बायनायनिफ्राय गोबां खरसा जायो। आं दा बिगासे गायनायाव आङो फिथाइ मोनसान्दियाव 1.5 लाखसो खरसा जादों। 1.5 लाखसो खरसा गारनानै आं ट्रेनिं गैयैलाय, आं निजेनो प्रेक्टिकेल सोलोंनायलाय, बे हिसाबै आङो थांनाय बोसोराव फिथाइ मोनजेननायाव आङो 60,000सोनि माल फानदों। ड्रागनखौ बहा हरो नोंथाङा? आं खोब न'आवनो हरबाय थादों। न'आवनो खानानै फायखारि हलसेल दामै हरनाय जायो। आङो
200 थाखा केजियाव फानदों। आरो जुखामखौ माबायदि हरो बहा? जुखामखौ आङो न'आवनो मारा होनानै मेचिनजों न'आवनो फायखारि हलसेल दामाव हरो। बैग्रियाबोथ' गोबां थायदों खादोंबो फानदोंबो माने मार्केटाव थांजोबो ना? जुदि थांजोबाब्ला बहा हरो? बैग्रिखौ जोङो खोब ओरै साप्लायार फैयो। साप्लायारा जुदि दाम मिलायोबा जोङो न'आवनो माखासे हरो आरो जोङो बाजारावबो माखासे कन्टेक्ट कास्टमार थानायखाय बाजारावबो मार्केटावबो उदालगुरि बुधबार बाजार सुनिबार बाजार बेवहाय लांनो गोनां जायो। बर'नि गेजेराव गोबां हा बेबायदिनो गोग्लैसोना थानायखौ जों नुनो मोनो, नाथायबा आबाद मावनायाव गोसो होआ। बिथांमोनखौ मा साजेसन हरगोन, मा खावलायगोन? आं बे निउसनि गेजेरजोंनोबो एसे फोरमायनो सानदों, जाहाथे सोरनावबा जुदि हा बिगानै बिगाथामसो गोदोना दंबा आरो गोदोनि बायदि थुरि बागान आरो औवा बागान दङबा खोब बे हाखौ सिफायनानै बैग्रि खेथि ड्रागन खेथि बेवहाय मावगोन होननानै आं आसा खालामो। आबाद मावनानै साबेसे गथ' नोंथाङा दासिम फरायहोनो हादों आरो मा मा मोनहैगोन नोंथांनि गथ'फोरा? दाथ' आंना फार्स्ट फिसाजो गोजा साथामबो। गिदिरा दा डिग्रि फरायगासिनो दं आरो गेजेरा दाख्लै हायार सेकेन्डारि फाइनाल होदों आरो उन्दैया दाख्लै मेट्रिक फाइनाल होखांबाय। दा बिथांमोननो फरायनायनि खरसाखौ होनो हादों? खरसा आं खोब बे खेथिजोंनो गोजा। खेथिजोंनो आंहा बाखि बिदि इनकाम गैया, आं खेथिजोंनो सोलियो। सरखारनिसिमथ' अनसुंथाइ मोनोब्ला मोजां जायो। खोब जोङो खेथियग हिसाबै आवगायबावनो हागोन आरो जोङो गोबां खेथि मावबावनो हागौमोन। नाथाय जों दासिमबो सरखारि अनसुंथाइ मोनफेराखै। पिएम किसानखौ मोनदों नामा? पिएम किसान आं दा मोनबाय थायो, खोब थोजासे नङा। बोसोरनै बोसोरथामजोंसो खनसे हाबो आरो बोसोराव 2-3 हाजार थाखा 2 हाजार थाखाया जोंनो मोफ्लामनो थोआ। खोब जों बेजों बिगासे खेथिबो दैखांनो हाया। जोङो दा जुखामावनो खोब 8,000सिम खरसा जायो। अब्ला जोङो 15 बिगा जुखाम गायोबा जोंनो दा आंनो 2-1.5 लाखसो थाखा गारग्रोनांगौ जायो। खोब बेबायदि जायो आरो।